खुलुमबाय। दिनै से बैसाग, बे से बैसागआव आं सुक्लाय सेरफांनि MCLA आरो BTR नि EM जानानै बयनिसिमबो बोसोर गोदाननि मोजां हामलायनाय बावहरग्रोबाय। आं आसा खालामो रंजालि बैसागु फोरबो फालिनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो जौगानाय होफैयो आरो आसा खालामो आं जोंनि BTR आरो आसामनि गासिबो सुबुंफ्रा बैसागु बोथोराव जि थांखि लानानै गावनि सिमांखौ लानानै दिनैनिफ्राय इसोरनि सेराव रंजालि बैसागु फोरबो फालिनायनि गेजेरजों गावनि थांखि जाफुंनो थाखाय बे बोसोराव जि सिमां लानानै थांनानै थायो बे सिमाङा जाहाथे जाफुङो। थांनाय बोसोराव जाफुङै जे सिमां बे देग्लाय बोसोराव जाहाथे जाफुङो बे थांखिखौ लानानै से बैसागनिफ्राय इसोरनि सेराव रंजालि बैसागु फोरबो फालिनायनि गेजेरजों आर'ज बियो, जाहाथे बे आर'ज बिनाया बयनिबो जा जा थांखि लानानै आर'ज बियो जाहाथे बे जाफुङो। आं बेखौ बयनिबो जानानै आं इसोरनि सेराव दिनैनि बे से बैसागआव गासिबनिबो जाहाथे सिमाङा जाफुङो इसोरनि सेराव आर'ज बिदों।